खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादा मेट्रिक आनजादाव 10थि मासि लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावनाय हाबाफारि लादों। बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादा सुबनखाता गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव सुबनखाता गोजौ फरायसालिनि जुथुमासालि न'ब्लाङाव 2024 इं मायथाइयाव मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनानै 10थि मासि मोननाय फरायसाफोर लोगोसे साया साहा गोसो गांबाथा मोनगिरि आरो गेजेर जौसिन जोबथा आनजादाव बर' आयदायाव बयनिख्रुइबो बांसिन नम्बर मोननानै बर' खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारी फरायसा बान्था मोनगिरि फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावनाय हाबाफारि लायो। बिन'द चन्द्र स्वर्गियारिनि मेल सामलायनाय बे बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो गियानपीठ डिग्री कलेज निकासिनि बिबुंगोरा मृदुल बसुमतारीया मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनानै 10थि मासि मोननाय फरायसाफोरजों लोगोसे साया साहा बान्था मोनगिरि निजोम बर' आरो बड' गेजेर जौसिन आनजादाव बड' आयदायाव बांसिन नम्बर मोननो हानाय फरायसुलि थरायना उफुमा बर'खौबो बरायो आरो मान बावो। जों ओरैबायदि माबादों जोंनि बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादा सिगांनिफ्रायनो थांखि लाखानाय आरो अदेबानि जोंहा बर' थुनलाइ आफादाबो बेबायदि फरायसाफोरखौ मान बावनाय मोनसे जोंहा हाबाफारि दङ आरो बे बेलायावनो जोंबो बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादा बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय जेब्ला 2024 मायथाइयाव मेट्रिक आनजादाव फारियै सा 10 फरायसाखौ जोङो बेवहाय बरायनाय जायो आरो बिनि अनगायैबो साया साहा बान्था जायनोखि मेट्रिक आनजादाव बांसिन नम्बर मोनो बिनो होनाय जायो 5,000 आरो बिनि अनगायैबो जोंहा बर' थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारीनि मुङाव बिनि फिसाला खोमसार बसुमतारीया 10 रां बान्था महरै आवगायनाय जाहैदों आरो बेखौबो जोङो हायार सेकेन्डारि जोबथा आनजादाव बर' एमएलआव जायफोरानोखि बांसिन नम्बर मोनदों जोंनि बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आवथायाव आरो बिथांनो जों होनाय जादों आरो बेबायदिनो जोङो बेबायदि माबाखौ गथ'फोरनो फरायसाफोरनो थुलुंगा होनाय महरै जोङो बे बान्थाखौ आवगायबोगासिनो दङ। बाथ्राया जाहैबाय माखासे सुबुं दङ जाय सुबुङा हायुङारि जायोब्लाबो जग्य हायुङारि नङा जायनि जाहोनाव रायजोनि समाजारि आरो बिनिफ्राय गावनि आथिं गसंनायनि थाखाय जोंनि जाथिनि जिखिनि साननो गोनां जिखिनि मोन्थाय दङ बेफोरखौ साननायाव बिथांमोना एसेब्लाबो जोंनो मदद खालामा आरो बेबायदिनो जोङो जिमान आवगायनांगौ एसेबां आवगायलांनांगौ बे आवगायनो हायैनिबो मोनसे जाहोन दङ जोंहा बे निजा सोलायदों मानो सोलायदों होनदों जों देग्लाय जोंहा जितु एपिएससि आनजाद बे आनजादाव जोंनि बर' मिडियाम फरायनाय गथ' 2 मोनदों आरो बेबो असमिया मिडियामाव फरायनायबो बर' गथ'आ मोनदों आरो इंराजि मिडियामाव फरायनायबो गथ'आ बेयाव एपिएससियाव मोनदों। नाथाय जों बांसिन बाख्नायो सोरखौ जोंनि बर' बिमानि रावखौ फरायनानै जायफोरा मोनदों जों बेखौ बर' थुनलाइ आफादा फैगौ जोंनि जि बोसोरारि जथुम्मा बे बोसोरारि जथुम्मायाव जोङो बरायनाय जायो। एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकेल साइन्स, इडुकेसन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफि, इकनमिक्स, जिअग्राफि, एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव एक्सपिरियेन्स एन्ड क्वालिफाइड टीचार्स, बेस्ट एडुकेशन विथ एडोरेबल fees, education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls by divided.
थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइयाव बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92 जौखोन्दो लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।